लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन नोंथांखौ बरायना थाबाय आसा खालामो गासिबो संनायाव मोजाङैनो दं। जितु दिनैनि भिडिअ बे भिडिअआनो जाहैबाय जितु नोंथाङा सासे इउटुबारब्ला नोंथाङा मा खालामनांगौ मोनसे फेसबुक पेज क्रिएट खालामना लानांगौ। जुदि दासिमबो फेसबुक पेजखौ क्रिएट खालामनो हायाखैब्ला नोंथांमोना आइ बाटनाव मोनसे भिडिअनि लिंक होना दों बेयाव थांनानै क्लिक खालामनानै फेसबुक पेजखौहाय क्रिएट खालामबानो जाबाय। नोंथांमोना ओरै साननो हायो जितु फेसबुक पेज बे फेसबुक पेजाव जोङो मा भिडिअ आपल'ड होगोन माबायसा भिडिअ आपल'ड होबाथाय जोंनिया ग्र' जागोन बेफोरबायसा गोबां एक्सट्रा बेफोरबायदि साननो हागौ। जितु इउटुबावनो जोङो भिडिअ क्रिएट खालामनो टाइम मोना बा इउटुबावनो जोङो मा भिडिअ होगोन बेफोरबायसा सानो बेफोरबायसा गोबां साननो हागौ। बेफोरबायसा जुदि सानदोंब्ला बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथाङा जितु फेसबुक पेजनि भिडिअखौ आनलिमिटेड मोननो हागोन आरो ना। माने जितु कन्टेन्ट जितु भिडिअ बेनि जेबो गोनांथि गैयि रखम जागोन आरो ना। माने आनलिमिटेड नोंथाङा फेसबुक पेजनि थाखाय भिडिअ मोनबायानो थागोन। जास्ट नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै नुखाबाय जितु कपि पेस्ट होननानै नोंथांमोना आं टाइटेल एबा थाम्बनेइलावनो लिरना होखादोंना। थ' बिदिब्ला बेफोरबायसा जेबो साननो नाङा। नोंथांमोना जुदि कपि पेस्ट माने आनलिमिटेड भिडिअ नोंथांमोना फेसबुक पेजनि थाखाय दिखायनानै होगोन बा आइडिया होगोन आरो ना। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो हायो जितु इउटुबाव गोदानब्ला ना। थ' बिदिब्ला आं नोंथांमोननो देखायग्रोनोसै जितु आंनि जितु फेसबुक पेज माने आं फेसबुक पेजाव माबायसा भिडिअ आपल'ड होयो नोंथांमोना आं देखायनि। आगोलावनो आं जितु फेसबुक पेज माने फेसबुकआव एप्सआव क्लिक खालामग्रोनानै फेसबुक प्रफाइलाव थांनानै नोंथांमोना आं देखायनि ना। बेनिफ्राय आङो प्रफाइलाव क्लिक खालामसै। बे प्रफाइलाव क्लिक खालामबाय आङो। नोंथांमोना फल'वार्स दं बेसे लादों आंना नै नोंथांमोना नायनांगोन आंनि जितु लाइक बे जाहैबाय 20 ना 20ल' लाइक दं लोगोसे 40 फल'वार्स ना 40 फल'वार्सल' दं। मानि थाखाय दा नोंथांमोना आंखौ दासिमबो फल' खालामाखै बाट मानो खालामाखै आं मिथिया। जास्ट नोंथांमोना फल' खालामाखै ना फल' खालामना लाबानो जाबाय। जितु आंनि फेसबुक पेज ना गबिन भाइ नामजों दं नोंथांमोनखौबो आं फल' जाहाथे फल' बेक खालामनो हायो। लोगोसे माबाफोर जुदि आङो इउटुबाव भिडिअफोर आपल'ड होनो हास्लाबाबा ना अब्लाथाय आं जितु फेसबुक पेज बेनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ मोननो हागोन आरो गोबां माने बेनिफिटबो मोननो हागोन आरो ना उनहालागै। बेसिकेलि आं दा माने गोदान जितु फेसबुक पेज खुलिदों बेनिखायनो फल'वार्सआबो इमान गैथ'वा ना। अब्लाबो आङो जितु फेसबुक पेज बेयावबो रेगुलार खामानि मावबाय दं। नोंथांमोनाबो खामानि माव थ' खामानि मावगोन नोंथांमोना बाट दा नोंथांमोननि सोंथिया बेसो जितु फेसबुक पेज बेयाव जों मा भिडिअ आपल'ड होगोन बेखौसो नोंथांमोननि सोंथिया ना। जितु इउटुबावनो जोङो भिडिअखौ आपल'ड होनो भिडिअ नागिरना मोना बेफोरबायदि गोबां साननाय फैयो आरो ना नोंथांमोना आं मिथिखागौ। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायनो हागोन जितु भिडिअ बे भिडिअखौ नायनो हागोन नै 4000 वाट्स टाइम कमप्लिट डन्ट रिमुभ इउटुब कपिराइट क्लेम बार्थडे डन्ट डु दिस मिस्टेक बेफोरो मा आंनि जितु भिडिअ बे भिडिअ मा आं एक्सट्रा बानायदों नामा बेफोर भिडिअखौ नोंथांमोना साननानै नाय। जितु बै भिडिअ आं फेसबुक पेजाव आपल'ड होदों बेफोर एक्सट्रा बानायनाय नङा। बेफोरो जाहैबाय जितु आं इउटुबाव आपल'ड होयोना बै इउटुबाव आपल'ड होनायखौनो आङो मा फेसबुक पेजाव आपल'ड होयो। नोंथांमोना दहायनो बुंखादों कपि पेस्ट माने बेनो जितु कपि खालामनानै जितु पेस्ट खालामनानै आपल'ड होनाय आरो ना। माने जोंनि जितु गोरलै भाषायाव बेनो ससियेल मिडियायाव जोङो दा माने इउटुब फेसबुक बेफोरबायदि रायलायबाय दं नालाय बेखौ जों गोरलै भाषायाव कपि पेस्ट ना जितु इउटुबाव भिडिअ आपल'ड होनायखौनो जोङो फेसबुक पेजावबो भिडिअखौ आपल'ड होगोन आरो ना। नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय ना जितु फेसबुक पेजाव जोङो माबायसा भिडिअ आपल'ड नांगौ माबायसा खामानि मावनांगौ नोंथांमोना मिथिखाबाय। जेनेखुवा जोङो इउटुबाव जों खामानि मावबाय थायो बाट जों इउटुबाव ग्र' खालामनो हायाखै बा साबस्क्राइबार गेइन खालामनो हायाखै अब्लाथाय नोङो जितु फेसबुक पेज बेयाव खामानि मावोबा भिडिअ आपल'ड होबाय था। आरो भिडिअखौ आं बुंखाबाय जितु इउटुबनिफ्राय जितु भिडिअ इउटुबाव जोङो जि भिडिअ होयो बेखौनो फेसबुक पेजाव आपल'ड हो अब्लाथाय नोङो मा जागोन जितु नोंनि फेसबुक पेजावबो नोंनि जितु भिडिअआ माने भाइरेल जागोन बा नोंथां माने गुबुनफोरा नोंनि अडियेन्सफोरा मिथिगोन बा नुगोन आरो ना। अब्लाथाय नोंनियाव फल'वार्सआ बारायगोन अब्लाथाय नोङो फल'वार्स बै जितु फेसबुक पेजनि फल'वार्सजोंनो नोंनि जितु इउटुबनि साबस्क्राइबार बेखौबो गेइन खालामनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ माबायसा मोनदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय दे। जितु भिडिअ बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जितु फेसबुक पेजाव जों माबायसा भिडिअ आपल'ड नांगौ ना बेनो जितु इउटुबाव जोङो भिडिअखौ माबायसा आपल'ड होयो बे भिडिअखौनो जोङो फेसबुक पेजावबो आपल'ड होनांगौ आरो ना। नोंथांमोना जुदि इडिट खालामनानै होयोब्ला इडिट खालामना होबाथाय बांसिन मोजां जायो। जितु 1.1 बेफोरबायसा माने रिचार्ज दङ नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय आं क्रिएटर स्टुडिअ थांनानै देखायनो जितु आंनि इमप्रेसन माबायसा रिच थाङो बेखौ आं नोंथांमोननो देखायनानै होनि जाहाथे नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनो ना। नोंथांमोना आं नायनो हागोन नैयाव नै जितु आंनि रिच ना 1 मिनिट भिउ भिडिअ एंगेज नेट फल'वार्सआल' आंनिया मा जाना दं 0 जाना दं। मानो होनब्ला रावबो आंखौ फल' खालामाखैना। नोंथांमोना दासिमबो जुदि फल' खालामाखैबा प्लिज अननानै फल' खालामना हो ना। बेनिफ्राय नै नोंथांमोना गासिखौबो नायनो हागोन ग्रिन ना आंनि जितु फल'वार्स बेसखौ लानानै आंनि जितु फल'वार्सनि भिउसआबो जिखिनि नांगौ बेखिनिया फैयो आरो ना। नोंथांमोना नायनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो मा खालाम जितु फेसबुक पेज बेयाव भिडिअ आपल'ड होबाय था जेनेकुवा नोङो इउटुबाव आपल'ड होबाय दं अब्लाथाय नोंनियाव मा जागोन
जितु फलोवार्सआबो बारायगोन लोगोसे रिच बारायगोन इंगेज बारायगोन बेफोरबायसाबाथाय नोंनि जितु भिडिअ इउटुबनिसाय गोरलैसिनायनो माने जितु फेसबुक पेजाव बेयाव भाइरेल जानाया चान्स थायो भाइरेल जानायनि चान्स थायो आरोना बेनिखायनो नोंथांमोनखौ आं रेकमेन्ड खालामो जितु फेसबुकआव भिडिअ आपल'ड होयो बे फेसबुकआव भिडिअ आपल'ड होनायखौनो नोंथांमोना फेसबुक माने सरि जितु इउटुबाव आपल'ड होनाय भिडिअखौनो नोंथांमोना फेसबुक पेजाव आपल'ड होबाय था जेब्लायबो माने रेगुलार खामानि मावबाय था अब्लाथाय नोंनिया मा सानसेबाबो सानसे नङा सानसेया जितु फेसबुक पेज बेयाव नोङो साक्सेस जानो हागोन आरो लोगोसे फलोवार्स मोननो हागोनब्ला बेनिफ्राय नोङो साबसक्राइबार गेइन खालामनो हागोन ना नोंथांमोना आरो साननाङा जितु गावनि फलोवार्स गैया बेफोरबायसा नङा आं जितु फेसबुक पेज बे क्रिएट खालामनाया बारा गोबाव जायाखै लोगोसे दासिमबो नोंथांमोना फल' खालामाखैबा आंनियाव माबोरै फलोवार्स फैगोन ना बेफोरबायसा आरोना आरो लोगोसे साबसक्राइबार बेस लानानै आंनियाव भिउआ एसे एनै फैबाय दं बिदिनो नोंथांमोनावबो बिदिनो एसे एनै फैनानै उनहालागै फलोवार्सआ बारायलांबाथाय नोङो एसेबाबो इउटुबजों लोगोसे फेसबुक पेजावबो आर्निं खालामनो हागोन ना आरो लोगोसे जेबो साननाङा बेफोरबायसा कपिराइट क्लेम बेफोरबायसा इसु माबाफोर जागोन नामा जिहेतु जों इउटुबाव होनाय भिडिअखौनो फेसबुक पेजावबो बेफोरबायसा होदों बेफोरबायसा साननो नाङा जेबो इसु गैया जेबो कपिराइट क्लेम कपिराइट स्ट्राइक बेफोरबायसा जेबो नाङा बियो मनिटाइज जागोन आरोना थ' बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे दासिमबो जितु नोंथांमोना भिडिअखौ फेसबुक पेजाव आपल'ड खालामनो रोङाखैब्ला माने लं भिडिअखौ ना रिल्सखौथ' गासिबो होनखायो फेसबुक आपसजोंनो हाखायो रिल्सखौ जितु भिडिअ बै भिडिअ होनोब्ला जितु लं भिडिअ बेखौ बुजायो जितु दासिमबो रोङाखैब्ला नोंथांमोना आं मोनसे भिडिअ होना दोङो बे भिडिअ थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय जितु स्क्रिनाव होना दोनदों आङो बेखौ भिडिअआव क्लिक खालामना नायहै अब्लानो जितु माबोरै थाम्बनेल होनांगौ माबायसा भिडिअखौ आपल'ड होनांगौ बेखौ नोंथांमोना अलरेडि माने गासैखौबो नोंथांमोना मिथिनांगोन ना भिडिअखौ बिदिबा बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर लाइक खालामदो शेयार खालामदो भिडिअ गोदानब्ला साबसक्राइब खालामना हो लोगोफोर ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन माबाफोर मानि सायाव भिडिअ नांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामना होनहरबानो जाबाय सोंहरबानो जाबाय माबाफोर डाउट दंब्ला ना